हेलौ लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैबावदों, जाय आपडेटआ नोंथांमोननि मिथिनो गोनां आरो जोबोद इम्परटेन्ट। बेफोरखौ मिथिनानै लायोबा इन फिउचार नोंथाङा थाबैनो मनिटाइज खालामनो हागोन, रावनिबो साहारा बा रावनिबो हेल्प नांलायलायनाय नङा। दिनै आं खिन्थागोन, वाइटि स्टुडिअ'आव मोनसे आपडेट फैदों। बे आपडेटआ जानो हागौ सिगाङाव थांखांबाय गोबांनावनो, आरो जाय जायनाव थाङाखैमोन दासो फैदों, बिथांमोना बुजियाखैमोनब्लाबो, मिथियाखैमोनब्ला दिनै मिथिनानै लागोन बे आपडेटआ मा आरो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थागोन। जेरै नोंथां वाइटि स्टुडिअ एप्लिकेसनाव लग इन खालामो चेक खालामनो थाखाय, अब्ला नोंथाङा नैबे मनिटाइजनि सिम्बल दंना, डलार सिम्बल, बेयाव क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामबाथाय बेफोरबायदि जुदि नोंथांनाव फैदों बिकेम ए पार्टनार, सिगांथ' बेयाव मनिटाइज how to जयेन ओरै जे राइट सिन ब्लु बक्स बेफोरबायदि, बेनि सोमोन्दै आंथ' बे आपडेटनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखांबाय। दा आरो नैबेयाव गोदान गोदान आपडेट, गोदान गोदान चेन्जिं जागासिनो बे मनिटाइजनि सेक्सनाव। दा बिकाम ए पार्टनार बे मा? ओमफ्राय many ways to earn: watch pages, ads, shorts feeds, membership, super shoppings। बेफोरनि सोमोन्दै आङो मोनफा मोनफा आङो मोजाङैनो नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनानै खिन्थागोन। दिनै बे भिडिअखौ नोंथाङा जोबोद मोजाङैनो बुजिगोन। आरो बेयाव क्रिएटर सापर्ट एन्ड टुल्स, बिनि गाहायाव मा मा दं, बेफोरखौबो आङो मोनसे मोनसे खिन्थाजोबगोन। ओमफ्राय बेयाव गाहायाव दङ बेफोरबायदि, आं गासैखौबो नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनानै खिन्थागोन। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदे। आरो आं दा खिन्थानोसै, नोंथांमोना नायलांबाय था आरो नोंथाङा माइन्डआव सोनानै ला, जाखौ नोंथाङा उनाव माने जोबोद इजिलि नोंथाङा बेफोरखौ फुरा खालामनो हायो। बिकेम ए पार्टनार, जेरै जोङो वाइटि स्टुडिअ मनिटाइज सेक्सनाव क्लिक खालामो, अब्ला बेफोरबायदि फैगोन। बिकाम ए पार्टनार माने इउटुबा माने नोंथांखौ माने पार्टनार खालामनो नागिरदों। दा नोंथाङा बे इउटुबजों पार्टनार जानोबा, पार्टनारशिप जानोबा इउटुबजों नोंथाङा मा मा खालामनांगोन? बेयाव गाहायाव होनाय दङ मेनि वेज टु आर्न। नोंथाङा जुदि इउटुबाव पार्टनार जायोब्ला, आंजों पार्टनार जायोबा, नोंथाङा गोबां लामा दं जे नोंथाङा माने नोंथाङा रां खामायनायनि मा मा राहा लामा, रांखौ एक्सट्रा रां माने बोरै बोरै रां खामायनो हायो इउटुबाव मनिटाइज जायोब्ला नोंथांनि चेनेला, नायनोसै। बेयाव दङ वाच पेज एड्स, माने वाच पेज एड्स, नोंथांनि भिडिअनिफ्राय एड्स, नोंथांनि भिडिअआव एड्स फैगोन, बे एड्सनिफ्राय नोंथाङा रां मोनगोन, रेभिनिउ मोनगोन। आरो गाहायाव दंबावो सर्ट्स फिड्स एड्स। सिगांथ' सर्ट्सआ मनिटाइज जायाखैमोन, दा फेब्रुवारिनिफ्राय जाबाय। सर्ट्सनिफ्रायबो नोंथाङा नोंथांनि सर्ट्स भिडिअनिफ्रायबो नोंथाङा इउटुबनिफ्राय आर्निंखौ मोननो हागोन। आरो गाहायाव दं मेम्बारशिप। मेम्बारशिप माने नोंथांखौ नोंथांनि माने नोंथांनि पसन्दिता, नोंथांनि फेन्स बा नोंथांनिफ्राय माबा मोनसे मिथिनो लुगैदों, जेनेबा आंखौनो हमनानै ला, आंनिफ्राय सोरबा माबा मोनसे मिथिनो लुगैदोंबा, पार्सनेलि आंजों रायज्लायनो सानदोंबा, कन्टेक्ट खालामनो सानदोंबा, आंनिफ्राय माबा मोनसे नलेज लानो सानदोंब्ला, नोंथाङा आंनो एसे फैसा होनांगोन। बेयाव जिथु मेम्बारशिपआव आं बिसिबां खालामनानै दोनखादों, बेसेखिनि नोंथाङा आंनो पे खालामोब्ला आं नोंथांजों कन्टेक्ट जागोन, नोंथांजों যোगाजग खालामनो हागोन, नोंथाङा मिथिनो लुबैनायखौ नोंथाङा मिथिगोन। बेखौनो मेम्बारशिप। आरो बेखौ मनिटाइज जानायनि उनावसो खालामना लानो हायो। मनिटाइज जानायनि उनावसो नोंथाङा गोसोबायदि खालामनानै लानो हायो। जाय हरनाया हरगोन, जाय मेम्बारशिप लानो साननाया लागोन। आरो गोबां मेम्बारशिप लाग्रा मानसि दङ लोगोफोर, बेनिखायनो मोजाङै मोजां मनिटाइज खालामना लाग्रा। ओरैबायदि सुबिदा दङ, ओरैबायदि सुबिदा दङ एक्सट्रा आर्निं खालामनो थाखाय मनिटाइज जानायनि उनाव। बिनिखायनो बेफोरबायदि फेसिलिटिखौ इउटुबा होनाय जादों। आरो नोंथाङा इउटुबनि पार्टनार जायोब्ला नोंथाङा बेफोरबायदि रां खामायनो हायो होनना बुंदों। आरो दङ सुपार्स। सुपार्सआ जाहैबाय जेनेबा सुपार thanks दङ, सुपार चाट दङ, सुपार स्टिकार दङ। जेरै आं लाइभ फैयोब्ला नोंथाङा सुपार थेंक्सनि थ्रुयै आंनो रां हरनो हागोन। नोंथांनि कमेन्ट्सआ हाइलाइट जाना होगोन। हाइलाइट जायोब्ला नोंथांनि कमेन्ट्सखौ आं थाबैनो नुगोन आरो नोंथांनि चेनेलखौ चेक खालामगोन बा बेफोरबायदि मोनसे सुबिदा फैयो लाइभ खालामब्ला। ओमफ्राय बिथाङा जाय लाइभ खालामग्रा बियो आर्निंबो मोनो। आरो सुपार चाटआबो बेनो, सुपार थेंक्सआबो बेनो आरो सुपार स्टिकाराबो बेनो। जाय स्टिकार हरगोन, स्टिकारखौ सिगां बायग्रोनांगोन, बिनिफ्राय बे स्टिकार हरगोन, बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय दा नैबेयाव दङ शपिं। शपिं माने नोंथाङा इउटुबाव, इउटुबनि गेजेरजों, बे नोंथांनि इउटुबनि भिडिअनि गेजेरजों नोंथाङा प्रडाक्टखौबो सेल खालामनो हायो, माने प्रडाक्ट सेल खालामनो हायो। जेरै हमनानै ला ट्राइपड, माइक, मबाइल, डिएसएलआर, बेफोरबायदि प्रडाक्टखौ नोंथाङा सेल खालामनो हायो गावनि इउटुबनि थ्रु। नोंथाङा बेयाव जाय नोंथांनि भिडिअनिफ्राय बे प्रडाक्टखौ बायगोन, नोंथांनि बे बायनाया माने रेभिनिउआ सेयार जागोन आरोखि, बे राङा सेयार जागोन बै प्रडाक्ट कम्पानिजों नोंथांजों। बेफोरबायदिबो सुबिदा नोंथाङा खालामनानै लानो हायो। बेनिफ्राय बेफोरखौथ' आं खिन्थाबाय, बेफोरखौ मोजाङै बुजिबाय जानो हागौ। आरो गाहायाव दं क्रिएटर सापर्टस एन्ड टुल्स। नोंथाङा मेम्बारशिप जायोब्ला, इउटुबजों पार्टनारशिप जायोबा, नोंथाङा। मा खालामनो हागोन? डाइरेक्ट इउटुबजों कन्टेक्ट खालामनो हागोन। चाट एन्ड इमेइलनि थ्रुयै नोंथाङा इउटुबजों डाइरेक्ट कन्टेक्ट खालामलायनो हागोन। माबाफोर प्रब्लेम जादोंबा बेखौ माबोरैहाय सल्भ खालामनांगौ, डाइरेक्ट इउटुबजों जुगाजुग नोंथाङा खालामनो हागोन इउटुब टिमजों। मनिटाइज जायाब्ला बेखौ हाया आरो नोंथाङा रिसपन्सबो मोना। बेनिखायनो मनिटाइज जानो गोनाङा जोंनि थाखाय जोबोद खाफालनि गोनां होनना सानना लानांगौ। ओमफ्राय कपिराइट मेट्स टुल, जुदि नोंथाङा दा मनिटाइज जायाखै नोंथांनि चेनेला, नोंथांनि चेनेलनि भिडिअखौ सोरबा थिखांनानै गावनि चेनेलाव आपल'ड खालामहैबाय। आपल'ड खालामोब्ला नोंथाङा मिथिया सोर आंनि भिडिअखौ सोरबा लादों नामा, सोरबा आपल'ड खालामदों नामा, सोरबा नोंथांनि भिडिअखौ डाउनल'ड खालामनानै गावनि चेनेलाव बा बहाबा प्लेटफर्माव इउस खालामदों नामा, बेखौ नोंथाङा मिथिया। बाट नोंथाङा मनिटाइज जागोन नोंथांनि चेनेला, अब्ला नोंथाङा मिथिगोन जे बे चेनेला सोर मानसिया आंनि भिडिअखौ लानानै गावनि चेनेलाव माबादों। अब्ला नोंथाङा बेखौ एक्सन लानो हायो। मा एक्सन लागोन? नोंथांनाव जोबोद फेसिलिटि दंखायो। बिनि सोमोन्दै आं सिगां मोनसेबो भिडिअ बानायखादों आरो बिनि सोमोन्दै आरो मोनसे भिडिअ लाबोबावगोन। कपिराइट जाय लादों, बियो बोरै चेक खालामनांगौ, आंनि भिडिअखौ लादों ना लायाखै, सोर लादों, सोर लायाखै, आरो लादोंब्ला बिथांखौ माबोरैहाय कपिराइट होगोन जों, बिनि सोमोन्दै आं एक्सट्रा भिडिअ लाबोगोन। अके, कपिराइट मेट्स टुल, नोंथाङा बेखौबो मिथिनो हागोन माबायोबा, मनिटाइज जायोबा। ओमफ्राय गिफ्ट फान्ड राइज माने नोंथांनि चेनेला मनिटाइज जायोब्ला नोंथाङा सोरबा गोरिब बा बबेबा माबा मोनसे डनेट खालामनो हायो। नोंथाङा गुबुनखौ हेल्प खालामनो थाखाय बा माबा मोनसे हेल्प खालामनो थाखाय, जेनेबा हमनानै ला सोरबा दै लोमजानानै सोरबा माबायाव थाहैदों, रिलिफआव थाहैदों, बिथांमोननि थाखाय जोङो पाब्लिकनो नोंथाङा डनेट खालामनानै नोंथाङा बिसोरनो हैनो हायो आरोखि। नोंथाङा सासे अनार जे नोंथांनि आखायाव गासिबो फैसाया फैजोबगोन। फैनायनि उनाव बे फैसाखौ नोंथाङा डनेट खालामनो हागोन आरोखि। फान्ड राइज माने गुबुननिफ्राय नोंथाङा फैसा कालेकसन खालामनो हागोन हाना ओमफ्राय बे फैसाखौ नोंथाङा सोरनोबा हेल्प खालामनो, सोरखौबा गोरिबफोरनो हेल्प खालामनो, बेफोरबायदि नोंथाङा बेफोरबायदि फेसिलिटि बा नोंसोरो बेफोरबायदि माने हाक नोंथाङा मोनगोन आरोखि। बेफोरबायदि खालामनो हागोन नोंथांनि चेनेला जुदि मनिटाइज जादोंब्ला। बेफोरखौ नोंथाङा बेखौबो बुजिबाय। आरो गाहायाव दङ, बेखौथ' बे सिगां बेयाव दंमोन, how to जयेन होननाय दंमोन। बे ओरै राइट सिनमोन, बिनि सोमोन्दै आं मोनसे आपडेट बानाय खालामो। बिनि उनाव नैबे दा बे चेन्जिं जाबाय। ओमफ्राय बेयाव रिच रिकुवारमेन्टस टु एप्लाइ, जेरै हमनानै ला जों दा बे मनिटाइज जानो थाखाय, मनिटाइज जाबा जोंहा मा मा फेसिलिटि मोनो, बेखौथ' आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय। बे गोजौआव जि दङ, आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय। दाना मनिटाइज जानो थाखाय मा मा खालामनांगोन, बिनि सोमोन्दै आं मैया दाख्लैसो भिडिअ बानायदों आरो बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायलांबाय थागोन। बे मानो होनबा जोबोद इम्परटेन्ट। बैफोर फेसिलिटिफ्रा मनिटाइज जानायनि उनावसो मोनगोन। खिन्थु मनिटाइज जागोन बोरै बेखौ, बिनि सोमोन्दैथ' आङो भिडिअ बानायलांबाय थागोन आरो नोंथांमोननो बारे बारे बुंलांबाय थागोन मनिटाइज जानो थाखाय जों मा मा खालामनांगौ। ओमफ्राय बेयाव दङ, 1000 साबसक्राइबार बे कमप्लिट जानांगोन 365 डेसाव। बेनिफ्राय 4000 वाच टाइम कमप्लिट जानांगोन 365 डेसाव। बेनिफ्राय जुदि 365 डेसाव 1000 साबसक्राइबार जायाखै, 4000 आवार्स टाइम जायाखै, खिन्थु नोंथांना 90 डेसाव सर्ट्स भिडिअआ, जुदि नोंथाङा सर्ट्स भिडिअबो बानायो, बेयाव जुदि 10 मिलियन जायो, अब्ला नोंथाङा बे सर्ट्स भिडिअनिफ्रायनो नोंथाङा मनिटाइज खालामनो हागोन। दरखार माबा गैया जे, गोनांथि गैया जे लं भिडिअ बानायदों। सर्ट्स भिडिअबो बानायो नोंथाङा, खिन्थु लं भिडिअआ जाबासो, 4000 घन्टा, 1000 साबसक्राइबार जाबासो नोंथाङा इउटुबखौ मनिटाइज खालामनो हायो होननानै नङा। बेबो जुदि बबे मोनसेया जाग्रोयो, बेजोंनो हायो। सर्ट्स भिडिअआ जेनेबा 1000 साबसक्राइबार, 90 डेसनि गेजेराव 10 मिलियन जुदि जायो, अब्ला बेजोंनो बे सर्ट्स भिडिअनिफ्रायनो नोंथाङा मनिटाइज खालामनो हायो। खोनानायाव जोबोद गोरलै, खिन्थु सर्ट्स भिडिअआवबो बेफोरबायदि इउटुबा रिभिउ खालामगोन, नायगोन, माबा गाइडलाइन्स दं नामा, माबाफोर बाहायदों नामा, मिसलिडिं मेटाडाटा बेफोरबायदि जादों नामा, बेफोरबायदि गासैखौबो नायजोबगोन इउटुबा। जेरै लं भिडिअसआव चेक खालामो, सर्ट्सआवबो बेफोरबायदि चेक खालामो। खिन्थु सर्ट्सना एसे सिम्पोल आरो जोबोद सहस, खिन्थु इसेबांबो सहस नङा जे लं भिडिअआवल' बेफोरबायदि प्रब्लेमा जायो, सर्ट भिडिअ जानाय नङा होननानै। जागोन सर्ट्स भिडिअआवबो। जेब्ला मनिटाइज जागोन, अब्ला जुदि मोजाङै मोजां जायोब्लाथ' जोबोद मोजां। आरो मनिटाइज जाबाथाय नोंथाङा सिन्था गैया, गोसो बायदि बबे बबेनिफ्राय रां खामायनो हागोन, नोंथांनि जेबो टेनसनानो गैला। बेनिखायनो जोङो मनिटाइज जानो थाखाय बेफोरखौ सिगांनि भिडिअफोरखौ नाय, मा मा खालामनांगौ, बोरै बोरैहाय भिडिअ आपलड खालामनांगौ, बोरै बोरै माबा चेक खालामो आन्डार रिभिउआव थांनायनि उनाव, बेफोरबायदि। आरो we will email you once reach the requirements। दा जुदि नोंथांनि चेनेला मनिटाइज जाबाय, क्राइटेरिया कमप्लिट जाजोब्बाय, अब्ला इउटुबा नोंथांनो इमेल हरखागोन आरोखि डाइरेक्टलि। नैबेयाव राइट टिक दंखायो। ओमफ्राय complete the basics two step भेरिफिकेसनखौथ' नोंथाङा खालामखाना लाथारनांगौ। बे नोंथांनि सिकियर आरो प्राइभेसिनि थाखाय। बे टु स्टेप भेरिफिकेसन खालामना लायाबा नोंथांनि चेनेला मनिटाइज जानाय नङा। बोरै खालामो, बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो खिन्थाखादों। ओमफ्राय फल' कमिउनिटि गाइडलाइन्स। गाइडलाइन्स माने कमिउनिटि गाइडलाइन्सखौ नोंथाङा फल' खालामनांगोन। गाइडलाइन्स स्ट्राइक थानो मोननाय नङा। वार्निं स्ट्राइक थायोबा जेबो नङा, चेनेला मनिटाइज जागोन। कमिउनिटि गाइडलाइन्सल' थानाङा। आरो नोंथाङा कपिराइट क्लेम, कपिराइट स्ट्राइक बेफोर जेबो प्रब्लेम गैया, मनिटाइज जागोन। खिन्थु बेनो आरो, नोंथांनि कपिराइट क्लेम फैयोब्ला नोंथांनि रेभिनिउआ नोंथाङा मोननाय नङा, बै कम्पानियासो मोनगोन। मानि थाखाय कपिराइट क्लेम फैदों, जायनि अनार, जायनि सं लादों, बेफोर बेनाव बे नोंथांनि रेभिनिउआ सेयार जागोन। बेनिखायनो नोंथाङा बेफोरबायदि भिडिअखौ भिउसालाय थाबाय थागोन, वाच टाइमा थाबाय थागोन, बाट एड्स फैबाबो नोंथाङा बेनिफ्राय रांखौनो मोननाय नङा कपिराइट क्लेम फैबा, बेफोरबायदि आरोखि। बेनिफ्राय नोंथांनि चेनेलखौ फार्स्ट चेनेल रिभिउ, नोंथांनि चेनेलखौ रिभिउआव जेब्ला थांगोन, मा मा चेक खालामो, नोंथांमोननो आं खिन्थाखाबाय। मैया ना दाख्लै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन, नोंथांनि चेनेला जेब्ला आन्डार रिभिउआव थांगोन अब्ला मा मा चेक खालामो। अके, आरो माबाफोर बुजिनो गोनां दङ नामा लोगोफोर? बुजिनो गोनां दङब्ला आरो कमेन्ट्स खालामना खिन्थाहर। आरो नोंथाङा भिडिअखौ आरो बुजियाखैबा आरो खनसे स्किप रिभिउ खालामनानै आरो नायबाव, रिप्ले खालामनानै नायबाव, नोंथाङा मोजाङै बुजिनानै ला। आरो बे आपडेटआ नोंथांनाव दंखायोमोन नामा सिगां, बा दासो फैदों नामा, दासो बुजिदों नामा, ना आं सिगांनो मिथिखायो? कमेन्ट खालामना खिन्थाहर लोगोफोर, कमेन्ट खालामनायखौ दा नागारथार। अके लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.